उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि जे जोनोम सान बड'फ उपेन्द्रनाथ ब्रह्म दा बिजों लोब्बा लाखिनानै दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो खुब गाजा गोमजायैनो जों दिनै नैबे हग्राजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बानजायनायाव नैबे गेवलां फोथाराव जोङो बेखौ फुंनि जि फिरफ्ला बेरहोनाय हाबाफारि बड'फ उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाय जि सावगारि बावनाय आरो मुंख्लं जोहोलाव बिथांमोननि जि बिबार बावनाय बे हाबाफारिखौ जोङो फुंनि समाव मावफुंबाय आरो बेजों लोब्बा लाखिनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि सोलोंथाइनि सायाव हाबा मावबोनाय आंनि बिमानि राव आंनि जि सोलोंथाइ दि गोदान जि 2024 आरो 25 मायथाइनि गुदि आरो गेजेर आरो गोजौ फरायसालिफोराव जि मुं थिसननाय बर' बिजोङाव बेजों लोब्बा लाखिनानैनो दिनै हग्राजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बानजायनायाव जि साइकेल सालायनाय बा साइकेल रेलि जि हाबाफारि थ' बेवहाय जोङो जिल्लायाव बेवहाय बाहागो लादों दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे नेहाथारि बेदा बर' आदा बिथाङा बेवहाय बाहागो लानो हादों खुब गोजोनथाव आरो बेजोंनो लोब्बा लाखिनानै रायजो राजानि गेजेराव जि सांग्रांथि सोलोंथाइखौ जोङो गावनि बिमानि रावजोंनो लानांगौ फरायसा फरायसुलि फंबाय बिनानाव बिथांमोनखौ बर' बिजोङा थांनानै थानांगौनि सार्थआव जोङो गुदि फरायसालिफोराव गामिनि फरायसालिफोरावनो जोङो मुंखौ थिसननांगौ आरो बेखौ लानानै थांनाय समफोराव जोङो मोनफ्रोमबो गुदि फरायसालिफोराव दख'राफोरा जिल्लानि बिबानगिरि बिथांमोना लोगोसे बर' थुनलाइ आफादजों थाफानानै जों जयैनो बेफोर खामानिफोरखौ मावफादों आरो बेजोंनो मोनसे सांग्रांथि रायजो राजानि गेजेराव जेन फैयो बेखौ लानानै दिनै नैबे साइकेल रेलि हाबाफारिखौ दिनै बड'फ उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे जोनोम सान बेजों लोब्बा लाखिनानै जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो लोगोसे रायजो राजानि गेजेराव सांग्रांथि जोंनि गेजेराव इक'नमिकेलि जोङो डेभेलप जानांगोन अब्लासो बर' हारिया गोजौ मोनसे थाखोआव थांनो हागोन सोलोंथाइ आयदायाव जोङो गथ' गथायफोरखौ दावगाहोनो हागोन अब्लासो जोङो गोजौ लेभेलाव थांनो हागोन बेफोरखौ लोब्बा लाखिनानै दासिमबो जोंनि गेजेराव जिहेतु खोमसि फोथायनायफोरा जोबाखै गासैबो नोजोरखौ लाखिनानै दिनै जों नैबे साइकेल रेलि हाबाफारिखौ सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा हग्राजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जों लानाय जादों बड'फ उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 68थि जोनोम सान बे जोनोम सानखौ थांनाय बोसोराव आसाम सरकारनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मानगोनां बिथाङा आसाम नाङैनो फरायसा सान महरै फोसावदों आरो बै फरायसा सान महरै फोसावनायनि उनाव दिनै जिबायदि आसाम नाङै गुबुन गुबुन फरायसालि फरायसालिमा आरो मुलुगसोलोंसालिफोराव गाजा गोमजायै बड'फ उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ एबा 30 मार्चनि बे फरायसा सानखौ फालिदों खुंफुंदों बेनि थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै मैखोमै गोजोननाय मोन्दों बर' माहारि हिसाबै जोङो गोजोननाय मोन्दों आरो बे गोजोननायखौनो लाखिनानै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गासैबो मावथिफोरा दिनै रंजानाय मोननानै रंजानायखौ लाखिनानै गुबुन गुबुन जायगाफोराव गुबुन गुबुन ओनसोलफोराव गुबुन गुबुन जिल्ला आरो दख'राफोराव रायजो राजाफोरजों सावरायदों रायजो राजाफोरजों रायलायदों जेरैखि जायाबाबो जोंनि बे थासारिफोरखौ मोजां खालामनो थाखाय सिगांनिफ्राय जेरैबायदि दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबोदों फोथायना लानानै सिगांबोदों बेबायदिनो खामानि मावलांनो थाखाय फिन खनसेबाव सतबांसा लादों आरो जेरैखि जाया दुलाराय बर' माहारिखौ गेरेमसा माहारि महरै गायसनलांनांगौनि थाखाय बड'फ उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सिमां बड'फ उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्श आरो सान्थौ सानस्रिफोरखौ लानानै दिनै गुबुन गुबुन ओनसोलफोराव सावरायदों आरो बे सावरायनायाव बयबो जों मैखोमै बाहागो लादों रायजो राजाफोरजों सावरायदों जाहाथे जोंनि ओनसोलफोरा जेरैबो जेबो आंखाल गैयै बेमार आजारजों नोरजिया जालांनाय मोनसे न'खर बायदि सासे मानसि बायदि जोंनि न'खरफोरा जोंनि समाजा जानो मोननाय नङा जोंनि खामानि मावनाय जोंनि गोख्रों साननाय जोंनि गासै खामानि गासै बिथिंफोरखौ लानानै सिन्था खालामनायफोरा गोख्रों जानांगोन बेनि थाखाय जोङो सावरायदों फरायसाफोरजों सावरायदों आबादारिफोरजों सावरायदों रायजो राजाफोरजों सावरायदों फोरोंगिरिफोरजों सावरायदों जेरैखि जायाबो फैबाय थानाय समाव जोंनि फरायसालिफोरा थांनानै थानांगोन बर' बिजोंनि फरायसालिफोराव जोंनि गथ'फोरखौ जोङो एडमिसन होनांगोन मुं थिसननांगोन आरो मुं थिसननाय आरो एडमिसन होनाय खामानिनि गेजेरजों जोंनि सरकारि फरायसालिफोरा अरायसम थांना थानानै जोंनि समाजनिफ्राय गोमोरलांनो नागिरनाय जोंनि ओनसोलनिफ्राय गोमोरलांनो नागिरनाय बै फरायसालिफोराव बै गावनि बिजोंनि फरायसालिफोरा गोथाङै थानानै बे माखासे फरायसालिफोराव जेरैखि जायाबाबो जोंनि बर' मानसियानो साकरि मोननांगौ जोंनि बर' मानसियानो फोरोंगिरि मुंखौ लाखिनो हानांगौ आरो फोरोंगिरिफोरखौनो जिहेथु जोङो बर' हिसाबै सबनिख्रुइबो बयनिख्रुइबो गोरोंसिन मोनसे समाज होननानै जों लायो बयनिख्रुइबो गोरोंसिन मोजांसिन लामा दिन्थिग्रा हिसाबै जों लायो बयनिख्रुइबो सानसुमै बयनिख्रुइबो आदर्शबानि होननानै जोङो सनमान खालामो बैबायदि थाखोनि मानसिफोरा जोंनि समाजाव अरायबो थानांगौ आरो बैबायदि
समाजाव थानानै जोंखौ सुबुरुन आरो थुलुंगा जेब्लायबो होबाय थानो मोननांगौ दा बै माखासे थांखिफोरखौ जोङो लादों आरो बेफोरखौनो जोङो फोरोंगिरिफोरजों जोंनि रायजो राजाजों जोंनि फरायसाफोरजों सावरायदों फैबाय थानाय समाव जेरैखि जायाबाबो जोंनि बे फरायसालिफोरा गोथाङै थानांगौ आरो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा सम बाथ्रा बुंबाय थादों रायलायबोबाय थादों आरो बै रायलायनायनि गेजेरजों जोङो एसेबाबो बर'नि गेजेराव बेबायदि थासारिफोरखौ सोलाय सोल' जानायखौ नुनो मोन्दों थांनाय बोसोराव जि फरायसालिफोराव गोबां फरायसाफोरा एडमिसन लायाखैमोन गोबां फरायसाफोरा मुं थिसनाखैमोन देग्लाय जोंनियाव रिपर्ट दङ जों देग्लाय मोनथिनो मोन्दों जेरैखि जायाबाबो देग्लाय जोंनि बै फरायसालिफोराव एडमिसन लानाय मुं थिसननायनि हारा खोब स्पिडै बांदों आरो बेबायदिनो रायजो राजानि मदद समाज सिबियारि मानगोनां बिथांमोननि मदद आफादफोरनि खामानि मावनायजों जोङो बेबायदि फोथांना लाखिनांगौनि थाखाय खामानि मावनाया एसेबाबो जों जाफुंदों होननानै जों दिनै बुंनो हायो आरो बेहाय जोङो फरायसाफोरजों लोगोसे रायजो राजाफोरखौ लानानै सावरायनायाव जोङो गोबां बाथ्रा बेबायदि सावरायदों जोंनि हा हुनि जेंनानि खोथा जोंनि समाजनि थासारिनि बाथ्रा समाजाव साग्लोबनाय खोमसि फोथायनायनि बाथ्रा समाजाव जौ जुवाजों बेंगुरा जानानै जोङो उन्दै बैसोआव हाबा लानायखौ बोरै खमायनांगौ बे गासै बिथिंफोरखौ जोङो सावरायदों जोंनि गेजेराव मोजां आखल आखु दानानै जोंनि गेजेराव मोजां फरायसा सृष्टि खालामनानै जोंनि गेजेराव मोजां आबादारि फालांगि खालामग्रा फालांगिरि आरो गोबां बेबायदिनो डक्टर इन्जिनियार सृष्टि खालामनांगौनि थाखाय गोलाव सम खामानि मावलांनांगौनि बाथ्रा दङ जों बेफोर बाथ्राखौ फारि रायजो राजाजों ज' जिरायनानै सावरायदों आरो जों मिजिंथिदों रायजो राजा आइ आफाजों लोगोसे फरायसाफोरा बे बिथिङाव जुदि जोंजों लोगोसे मदद खालामोबा बर' माहारियाव जोबरोङै मोनसे साकरियाल समाज फैगोन जोबरोङै बेफार फालांगि खालामग्रा सुबुंफोर फैगोन लामा दालांफोरा मोजां जानानै मोजां महराव जों थानो हानाय जागोन जोंनि न' बांखौ साखोन सिखोन खालामनायजों लोगोसेनो जोंनि फरायसालिफोरखौ मोजाङै लाखिनाय बिबार बागान खालामनाय आरो जों जेथिंबो जेनिबो थासारिफोरखौ मोजां खालामना लानांगौनि थाखाय जों गावखौ बावसोमनानै खामानि मावनांगौनि थाखाय जों सावरायलायदों आरो बेवहाय रायजोनि गोबांथार बेबायदि बाहागो लानायखौ नुनानै जोङो गोबां गोजोननाय मोन्दों आरो जों बुजिदों जे रायजो राजाफोरा जेब्लायबो बर' माहारिनि जि कामान बर' माहारिखौ गेरेमसा महरै दाफुंहैनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि आफादगिरि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि सिमां बिथांनि सान्थौ आरो सानस्रि बेजों अरायबो लोहाबनानै थागोन आरो नांगौ समाव नांगौ बायदि खामानि मावनानै बर'खौ गेरेमसा महर हैनायाव जों बयखौबो मदद खालामगोन बेखौ जोङो दिनै मिजिंथिनो हायो। गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सेन्सनि खाबुफोर होगासिनो दं नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सेन्सआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा एसर गिफ्ट हरनाय जागोन फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7,999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सचेन्ज खालामनायनि खाबु लानानै फैदों आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन